क्रिसमासनि साल बेलाय कतर साल जों जाया सामुं तांनाय रग जों जरा ईश्वरनि बोसारक we are all sinners जों जतनो पापनि सामुं तांगोहाय जों सितिति फानो तांखना सियातति फान तांखना बोनो परित्राण रनाय साल्वेशन रनाय जिसु ख्रिस्टनि बिसिंथै कायतरनि बोसारकनि कायसा बिराट सुजुग जे परित्राण माननांगो बोनो कायसा लामा सो जिसु आचाइमानि साल 25 डिसेम्बर बेबागनो अब पालाई जागो एवं अतंथक साल न कारण जों पापी रक मनुष्य रक जों बो परित्राण माननानि कायसा जे लामा फुनुक पाइनि बिना आचाइमानि साल अ सालो ईश्वरनो प्रेयर खायनानि साल जत्तनि बागै पीस कम्युनल हार्मनी प्रॉस्पेरिटी नि बागै हायुंनि बागै हास्तेनि बागै दफाते गोबांमा दफारं बिसिंते अरै परै दंमारक अमरकनो गाहाम ख्लायनायनि बागै ईश्वरनो जों प्रेयर ख्लायमानो एवं बेलाय तंथकनि सालो जोंबो तंथगै क्रिसमास न जतनो पालाय देवमनानि मेसेज हामबाय।